Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि Ssfamily YouTube channel आव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं नै दा मोनानि ओंखाम संनोसै। नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंहा दिनै मा ओंख्रि जागोन। आं जेबो ब्लग लाबोनो जेबो टपिक मोनासै, बेखायनो आं सानबायखि आं हरनि ओंखाम संनायखौनो फिसाब्लाबो ओरैनो ब्लग खालामसैलाय। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। आसा खालामो बयबो मोजां मोनगोन आरो आंखौ नोंसोर फंबाय बिनानावमोनहा बयबो सोरबा सोंहरदों दि आब' माबोरैहाय दङ, आब' मोजाङै दंना गैया, मोजाङै दंना आब' बेबायदि होननानै सोंहरदों आरो आं बिराद मोजां मोनदों आगैमोन नोंथांमोननि बेबायदि सोंनायाव। औ आं मोजाङै दङ, इसोरनि अननायाव दासान्दि आं मोजाङैनो दंथ'यो। ओमफ्राय नोंसोरलाय माबोरैहाय दङ अननानै खोन्थाहरदो आंनोबो। दाना आं संनोसैलाय। मोनानि दा टाइमा जाहैबाय 6:30 जाहैबाय। लासै लासै आराम खालामलांसै संनायखौ। स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आंहा थाब मोना अरदाबावसो सङोना ओंखामखौ ओंख्रिखौ। आं ओमफ्राय गेसनिफ्राय अरदाबावसो थाबसिन मोनसिननाय मोनो ओंख्रिफोरखौहाय। ओमफ्राय बेखायनो आं बांसिन अरदाबावनो सङो, बारा गेस बाहाया आङो। दा आङो गोजां बोथोरावथ' गेसखौनो बाहायखायाखै, बिराद खम बाहायो आं गोजां बोथोराव। मानो होनबा अर सायनाय फावैनो जायोना संनाया। ओमफ्राय आङो नै दा गरम फैनोसै ना, होमबासो आं गेसाव संनोसै आरो गेसखौनो सोखाथारखायाखै आरोखि ना गोजां बोथोराव। ओमफ्राय नोंसिना गुमैयाबो आदायाबो होनो आरो आंखौना गोजां बोथोरावलाय मानो गेस नांनायखौ, अर सायनाय फावैनो संजायोना बिदि होननानै बुङो आरो। ओमफ्राय नोंना नोंगौ एसे सेफबो जायो, ओमफ्राय सेफबो जायो आरोना। ओमफ्राय बिदिनो गेसाव संबाय थाबाथाय अरदाबाव संनो बायोना, बेखायनो अरदाबखौथ' जों ना होननो हायाना। गोदोथ' मानसिफोराहाय जेनेबा सिगांनि मानसिफ्रा जोंनि आगोलनि मानसिफोरा अरदाबावनो संनानै बोनायखा नालाय, बेबो मोनसे जेनेबा जोङो अरदाबखौबो जों फुजिनांगौ आरो। मानो होनबा बेजों संनानै जायो नालाय, ओंखायनो अरदाबखौबो गारनो हाया। बेखायनो आं ओरैबायदि खालामोदि माने नोंसिनि आदाजों आंजों जोङो डिसिसन लाबाय जे गोजां बोथोराव जोङो अरदाबावनो संनानै जागोन। बाट अर सायनाय फावैनो जाखायो नालाय। ओमफ्राय गोलोम बोथोराव बिराद हाव मोनो नालाय, बेखायनो गेस बाहायगोन आरो। आं दाबो गेसखौ सोथ'वाखै, र' सोनोसै। आङो माबायावसो सोगोन, मेआवसो सोगोन आं। बे एप्रिल मास मोनसेखौ अरदाबावनो संनानै जाबावगोन। बेनि उनावसो मे, जुन, जुलाइ बेयावसो एसे गरम जायोना, बेखायनो बिनिफ्राय गेसाव संगोन आरो। स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि दिनैनि संनाय फिसा ब्लगखौ। जोंना दिनैहाय ओंख्रिया अनलाजों टमेट' जागोन। नोंथांमोनहा नायलांबाय थादो, आं संनोसै। आंना साराया मोजाङैनो दुंबाय, थावाबो मोजाङैनो जाबाय। दानिया आङो माबाखौ होबाय, टमेट'खौ होबाय। टमेट'खौ एवग्रोनांगौ, मोजाङै गेब्लेहोनांगौ, दै होनांगौ, बेनि उनाव अनलाखौ होनांगौ आरो ना। बयबो संनो रोंखायो, थेवब्लाबो आं होनबाय आरो। नै दसे खोबनानै दोनथ'नोसै। दा खारै सगारनो नागिरदों। नै आंना खारैया गुन्द्राया। खारै होनांगौ, जोंहा सदा जानो बायो। सदाया एसे देहानि थाखाय गिसिनांगौ आरो। बे खारैया माबानि मा होनोमोनलाय, नारेंखल बिगुरनि, बिराद मोजां जायो, मोदोमलायथारो आरोना ओंख्रियाव होबाबो। ओमफ्रायो गोबाबबो जायो आरो, एसेयानो आराम जायो। बेयाव दा दै होनांसिगौ आरो, दै होनो एबारसो मोजां खोनाबाय। नै दाना दैखौ बिदि एसे होनांगौ आरो ना खारै सरबा। आं बोरायजों फन रायज्लायगासिनो नो। साराया टमेट'आ मोजाङैनो जाबाय, गेब्लेजोब्बाय ना आरामैनो। अनला ओंख्रिखौ आं अरदाबावसो संनो मोजां मोनखायो, दसेनो मोननाय मोनो आं। आरो अरदाबाव संबा ओंख्रिफोराबो गोथावसिन जायो, फुरा मोजाङै समानै गोदौओ नालाय। आराम जाबाय आंना। एबाराव दै होनोसै आङो। ओंख्रिया बिराद मोजाङै ग्लब ग्लब गोदौबाय। आं दहायो खारै सरनायखौ होनोसै आङो दानिया। नै खारैखौ गावबा गाव जखानि होदो आरो, ओंख्रिया बेसेबां बुरजा बिनि सायाव दिपेन्ड खालामो खारै होनाया। ओमफ्राय आङो दसे गोदौ होबावनानैनो अनखौ हरनोसै आरो, अनलाखौ। जा मोजां जाबाय। दानिया आङो दैजों बे अनजोंहाय मोजाङै मिक्स खालामनानै लानोसै। ओमफ्रायो बे एसे सिगांनि मानसिफोरा, जोंनि बिमा आइमोना होनो आरोना, अनलाखौ बिदि दैजों लागायनानै संबा बारा गोथाव जाया, ओरैहाय फ्रि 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 होनानै संबा गोथावसिन जायो होनो। ओमफ्राय
बिराद माबानो नागिरो लाद्रा जानो नागिरो गोदोनो नागिरो मोजां एरनो रोङाबा बेखायनो आङो दैजों बिदि अनजोंसो लागायो आरोना बिदिबाथाय लाद्रा जानो नागिरा आरो दसेनो जायो नै बिदि आं मिक्स खालामनानै लाबाय दानिया होनोसै आङो दानिया नैबे अनखौहाय हरनोसै दानो थाङो आरो आंना बोराय आं फन रायलायगासिनो बोरायजों जा मोजां जाबाय दैया बिराद मोजां जाबाय दसेनि उनावनो मोनसिगोन आं गासिबो होजोबखाबाय सामब्राम गुफुर आरि हाइजें मस्ला मस्लि गासिबो देनानै होजोबखाबाय गंगार दुन्दिया होनो मोननाय मोनबा बिराद गोथाव जासिनबावगौमोनदां मोदोमोना बिरादनो नाथाय गैया जोंनाव ओरैनो जाब्रबनायसो जाबायना नङाबा एखमबा अनला जानो होनबाथाय नागिरनानै खाना दोनफैखायो बारियावसो मोनो नालाय न'आव गायना लाफैनांगौ र' न'आव गायना लाफैनो रोङाखै जा मोजां जाबाय नै नाथुर गोरान होदों आं ना गोरानजों जानो बायो अनलाखौ मानो होनबा ना गोरान लकेल मोनाबाथाय गोखा जायोना ओमफ्राय जोंना ना गोरान लकेल दंखायोमोन आरो दाख्लैनि फोराननाय ओमफ्राय थेवबाबो आं नाथुर गोरानसो होबाय अनला ओंख्रिया मोनबाय गोथाव नुखाबाय दा ना गोरान रुदों बेयावनो सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बानलु हाइजें गासिबो होखाजोब्बाय बिदि रुनानैसो जानांगौ बाथोनखौ आं बिदिखौसो गोथाव मोनो ना गोरान बाथोना दा जाबाय आं देखांबाय बिदि रुनानै जाबासो गोथाव मोनो आङो नै जोंना आइया रुटि नागासिनो दङ जोंना मास्टार बाबुआ बिबोनाङा मोनायाव ओंखाम जाया रुटिसो जायो